बेलायखे खा खामजाक खा खामानि कक तामनि बागै हिंखाय सिनि 17 नं पेकजला जन्म जयनगर कन्स्टिट्युन्सिनि आन्दार जे बुबागरा 23 तारिख खना फाइनान हनि तंमाने बुबागरानि बेलायखे इमारजेन्सि माने बागै बो आबनो 23 तारिख 24 तारिख खलाय रेखा अबन बागै जत्तो सिनि कन्स्टिट्युन्सिनि जत्तो बर रकनो आं नं थेनि ना खारमंसाना तामनि बागै बुबागरानि इमारजेन्सि मेघालयनि सीएम बाय मीटिंग रिंजाक माने बागै बो समय सानका जोंनो तै सालसा डेट पिसगै रखिदे 23 तारिख जागा 24 तारिख खलाय दिहनै बो सामाबाय नरकनि थेनि आं जत्तो ना खारमंसा जों एकई टाइम टेबल जत्तो न ठीक तंनाय प्लस जों ताबु जे अनाउंस खायतमरा अबरक जों तैसा बेक खायमाना हाका तामखे 23 तारिखनि प्रग्राम ना जों 24 तारिख त्रां थांगा अबन बागै जत्तो चिनि ओ आमचाइनि जत्तो जे चिनि वारियर्स लीडर्स नरक प्रत्येकटा जे नंनि गारि एरेन्ज खायमाना अबनो तै सालचावो बारिदै 23 तारिख जागा 24 तारिख खलाय दिनै नंनि थेनि जत्तो न कबगो सकना जत्तो न हामबाय खुलुमखा।